কিন্তু ৩৫,০০০ মানুহে মোক ভোট দিছে, আপোনাক দিছে হয়তো ১৫-১৬,০০০ মানুহে। এইটো লেভেলটো নক'ব। তাৰ মানে আপুনি কি গণতন্ত্ৰ জনতা জনাৰ্দনক পাগল বুলি ক'ব বিচাৰে? गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। थ' जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन लोगोफोर। थ' आङो एसे एकदम रेडि जादों डिउटियाव थांनो थाखाय। बिराद हाखु दाखु जागासिनो आरोना, उफाय गैया। थ' बाहेरायाव थानाय आङो दा एसे ओंखारनोसै, रेडि जानोसै आरोना। आङो एसे टिफिन लाबाय, माने सुनानै दोनजोबखाबाय, कुकार सुकार बायदिसिना रेडि जालायबाय आरो नै। संखां खावखां जाखांनानै माने सुजोबनानै दोनखाबाय आरो दा बेखौ लानोसै आङो डिउटियाव जानाय लोंनायफ्रा माने फ्रि नङा दै, बायनानैसो जाजोबनांगौ जायो। थ' बिनि थाखायनो खुद गावनो बानायनानै लाबाय आरो एसे ओंखामखौनो लानाय जाबाय आरो एसे माने ओंख्रि बानायनानै लाबाय आरो आइटेम। थ' जियानो हक लोगोफोर, दा डिउटियाव थांनोसैलाय, उपाय गैया, बाहेरायाव थानाय मावाब्ला मोनजाया। दा जियानो हक आपडेट्सआ बे नङामोन, सुंद' आपडेट्स लानानै फैदों। आङो बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना। थ' बे आपडेट्सआनो जाहैबाय, आङो इन्ट्र' एसे होनानै होदों। पलिटिक्सनि सायाव आंहा बारा नलेज गैया लोगोफोर, थ' रोङालासिनो बुंनायाबो मोजां नङा आरोना। बेनिखायनो आङो सुंद' फंनैसो बुंलांगोन। थ' दा जोंहा समा जेसेबांनो थांदों, जेसेबांनो दिना थांदोंना, थ' इलेक्सना खाथि खाथि जानानै फैगासिनो। दा जोङो दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोन्दों गावजों गाव। थ' जाखागोन। नैबे समाव दा बयबो गावनि पार्टिखौ लानानै बाथ्राफोरखौ बुंखासिगोन आरो बयबो देरहानोखौ सेस्था खालामखागोन, नङा होमबा? थ' जोङो बे समावहाय थरख' बिथरख'बो नुनो मोनगोन आरो गोबां रोखोमनि जोङो भिडिअसफोर नुनो मोनसिगोन आरोना। थ' इलेक्सनाथ' आरो गैला बारा दिन, गेजेराव आरो बिदिनो फ्राय फुलमुल मास मोनसेसो ना। थ' जियानो हक, जोङो पृथ्वी नारायण देब मेसजों लोगोसे जोंहा मानगोनां फेरेंगा सार, थ' सानैजोंहाय जोङो एसे माने जुक्ति हमलायनाय नुनो मोन्दों आरोना, थरख' बिथरख'। आरो जाखागोन, इलेक्सननि खाथि जाखाबाय, नङा होमबा? थ' गावनि पार्टिखौ लानानै बाथ्राफोरखौथ' आरो बुंखानांसिगोन, नङा होमबा? दा जियानो हक, गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर। आंना मेन टपिकआ बे नङा। बयबो मिथिखागौ सोरनो होयोब्ला मोजां जागोन। रायजो राजाया बेखौहाय चइस खालामनानै भटखौ होगोन आरोना। थ' मिथिखागौ बयबो, बेखायनो आङो बारा बुंनो सानाखै आरो। दा जियानो हक, गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि। बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा CM-AAA। थ' मामायाहाय जितु 2 लाख बेबायदि बेखार लाइमोनफोरनो होगोन जाहैदों। जायफोरा एप्लाइ खालामदों मोनदों आवगोलावहाय, नाथाय दा जोंहा नैबे 2.0नि फैसाखौहाय जोङो माब्ला मोनगोन? आवगोलावहाय रेजेक्ट जाबाय। आंबो एप्लाइ खालामदोंमोन, गैया, मोनासै। आरो नैबे सेकेन्ड टाइमावबो एप्लाइ खालामदोंमोन, मा जायो मिथिया। थ' मोनो ना मोना, इलिजिबोल जायोना जाया मिथिला आरोना। थ' आपडेट्स बेबायदि जेबो गैथ'वा दा। थ' आपडेट्स मोनोबा आङो लानानै फैगोन आरोना। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो SHGनि। थ' SHGनिबो जेबो माने बेबायदि आपडेट्सफोरानो गैला माथो ना। थ' एसे थाबैनो हाबनायबा मोजां जागौमोन। दा जियानो हक, गोबां दिन नेबाय आरो गोबांथार भिडिअसफोरबो बेखारावनो दामनाय बायदि जाबायना। हाबसिगोन गोबां बेक जाबाय। दा फैयै नै इलेक्सननि सिगां हाबाबाथ' आरो गैला ना। थ' जोङो मिथिनो मोन्दों आगस्टनि 21निफ्राय बेबायदिनो समस्ति लानानै समस्ति बाय समस्ति बेबायदिनो फैसाफोरा हाबबोगोन। थ' जोङो नेनोसै 21 आगस्टआव बबेयाव होनाय जायोना, नलबारि साइडनिफ्राय लानानै होगोन नामा। थ' जों एसे मिथिनो मोन्दों आरो। दा जियानो हक लोगोफोर, बारा गोलाव खालामा, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आंनाबो एसे डिउटि दङ, थ' उफाय गैया। दा जियानो हक, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। आपडेट्सफोर मोनोब्ला आङो लाबोनो सेस्था खालामगोन। गोजोन्थों, बाय बाय।